बिखायाव नांजानाय बुंबाथाय सहायनो हाया आङो गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ खनसेफिन बरायहरनाय थाबाय लोगोफोर दिनै मोनसे इम्परटेन्ट भिडिअ लाना फैदों नोंथांमोना स्किप खालामालासिनो जोबजासे नायलामा मिथिगोन नोंथांमोना जाहाथे नोंथांमोना फेसबुकफोरावबो नुदों जानो हागौ लोगोफोर शेयार खालामनायनि थ्रुयै माने भिडिअफोरखौ नुयो आरोना लोगोफोर बिनि थाखायनो माने आंबो नुसननानै बिनि बिखौ माने फंनैसो बाथ्रा सावरायनो एबा फंनैसो बाथ्रा माने शेयार खालामनो होनानै नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ ससे क्लिप लाना फैदों नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायलाङोबा मिथिगोन थ' बिदिबा ससे क्लिप भिडिअ नोंथांमोना नायना लाग्रोदो आंनि देलाय मालाय थानायखौनो मा बुङो दिनैनिफ्राय देलायला जेबो रिल्सबो होला मबाइलावबो थाला मानसिफोरनि बुंबा बेसेबां माने जेरै नुयो बिदिनो थाथों लोगोफोर भिडिअखौ नायनानै नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ लोगोसेयै सोरबा माने फेसबुकफोरावबो बांसिनानो शेयार खालामनायनि थ्रुयै नोंथांमोना नुदों जानो हागौ लोगोसे बेनि बिखय फंनैसो बाथ्रा सावरायगोन जोंनि गेजेराव माने बेले बेजे बेफोरबायदि माने गामि समाज सिबियारि गामि गेजेर माने बेफोरबायदि जायो आरोना लोगोफोर बेनि बिखय फंनैसो बाथ्रा सावरायगोन जाहाथे नोंथांमोना निस्सय मिथिखागोनबो जानो हागौ आरो बेफोरबायदिखौ माने जोङो एसे उसुबिदा नुयो लोगोसेयै जेरै हमनानै ला हिन्जावफोरनि फारसे बा हौवासाफोरनि फारसे गाननाय जोमनाया माने जोंहा माने आलादा थायो आरो जेरै हमनानै ला हिन्जावफोरनिया जाबाय दख'नाफोर गाननाय जोंना जाबाय गामसाफोर गाननाय जोंनि फारसे हौवासाफोरनिया जाहैबाय लंपेन्ट गाननाय बिसोरना माने दख'नाफोर गाननाय बा सुइजारफोर गाननाय बिसोरनि माने मोनसे आलादा एक्सट्रा हिन्जावफोरनि ड्रेस थायो आरो नङा होमबा लोगोफोर बिनि गेजेरावनो बिहा माने मोनसे फेसबुक पेज दंमोन आरो बेहा माने मोनसे फेसबुक पेज दंमोन आजिखालिनि दिनावथ' देरालासिनो मेमब्रा मिथिजोंथ' ओंखारनानै ससियेल मिडियाफोराव देखायनो हाया जाहाथे दा जोंना हमना नायबानो जाबाय जोंना माने खामानि जागा नालाय जोंना माने ओरैनो आन्दा मुन्दा जाब्बा जुब्बायनो हगारनाय जायो आरो लोगोफोर जों बेखौ माने देलायदों देलायाखै होननानै जों माने जेबो माने बुंना फाजाना लाब गैया लोगोसे दा हमनानै लाबाय हिन्जावनि फिसाया बा हिन्जावनि फिसाजोफोरा बा हिन्जावनि फिसाफोरा माने मोनसे माने मेकआपफोर जिखुनु माने हाबा जानाय बा माने सिन्दुर नांगोन संख'नि आसान नांगोन बा गाननाय जोमनाय नांगोन नङा होमबा लोगोफोर A to Z माने गासै माने गाननाय जोमनायफोरानो माने हिन्जावफोरनि फारसे बांसिन जायो आरो लोगोफोर थेवबो माने बेफोरबायदिखौ माने ससियेल मिडियाआव माने बिनानावा ओरैबायदि दुखु मोननानै गाबदों लोगोसेयै बेफोरबायदि माने सोंखारिलायनाय बा माबालायनायफोरखौ माने बेफोरखौ गारनांगौ बेफोरबायदि हुदाया बिराद गाज्रि नङा होमबा लोगोफोर गाव खामायदों गाव आरजिदों गाव दलर खालामनानै आरजिदों बे माने मालाय गावबा गाव गानदों जोमदों नङा होमबा लोगोफोर बेफोरखौ माने जों माने मेगन सानानै बा बै माने जिबायदिया बिथां बा हिन्जावसाबो जानो हागौ हौवासाबो जानो हागौ दे खिन्थु जिखुनु माने सोंखारिनाय मालाय मानसिया सोंखारिनानै माने बिखाखौ थेर बेथेर थुबस्रा गाव होनानै माने बेखौ माने एकदम माने ससियेल मिडियाआव माने गाबग्रुं गुजु खालामनानै माने सिखा फिसा देगारदों माने क्रिमफोरखौ थुख्लिलाबायनायफोरखौ जों नुनो मोन्दों आरो लोगोफोर ओरैबादि दुखु नांथाव आरो दै लोगोफोर बेफोरबायदि माने मालायनि गाननाय जोमनायफोरखौ माने मेगन सानो नाङा हामा नङा होमबा लोगोफोर जोंनि मानसिनि जिउफोरा साननैसोल'सो नङा होमबा लोगोफोर साननैसो थानाय समावनो माने रंजा खुसि माने मोजाङै मोजां माने माबालांनांगौ आरो लोगोफोर बेफोरबायदि माने मालायनि गाननाय जोमनायफोरखौ माने मेगन सानो नाङा आरो दै लोगोफोर बेखौनो आं बुङो सेयार खालामो लोगोसेयै हमनानै ला मालाय गावसोरनि बिमा बिफाबो दं खोमा बिमा बिफाफ्रा होदो मालाय गाननाय जोमनाय होदो हाइडलाइननि थाखोनि मानसि जाबाय होरिबाय होननानै माने मेगन सानो नाङा लोगोफोर नङा होमबा लोगोफोर जोंनाव माने देहा सोलेरखौ खोबथेनो थाखाय जोङो गाननाय जोमनायखौ निजिनि मोखां खावख्लाबसेखौ जोङो माने साफा खालामनो थाखाय हाथाइखौ होनो थाखाय ब्रास नांगौ जायो जोंनो नङा होमबा लोगोफोर A to Z माने मानसिनि थाखाय माने थांना थानायाव माने मोनसे नङा मोनसे माने जगार माने साफा खालामनोबा देहाखौ लाखिनो थाखाय मोनसे माने देलायनो जोङो माने बुस्थु नांगौ जायो आरो नङा होमबा लोगोफोर बिनिखायनो माने बेफोरबायदि माने मालायनि गाननाय जोमनायफोरखौ मेगन सानानै माने बिखायाव माने आघात होनाय बा दुखु होनाया माने जोंनि थाखाय बिराद गोरोन्थि जायो आरो नङा होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं माने एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोरा आंनि बुंनाया बै बिनावनि सायाव माने सरजा फैदोंब्ला आंखौ माने निस्सय माने आंखौ साननो हागौ दे आंनि भिडिअखौ क्लिपखौ दिखांनानै इउटुबाव आपलड खालामबाय होननानै साननो हागौ लोगोफोर आंनि अडियेन्सखौ माने बेफोरबायदि जानाङा बा जोंनि बर' गामि गेजेरफ्राव माने बेफोरबायदि माने सन्देह भाबखौ बा मेगन साला सालि खालामनायफोरखौ मेगन सानायफोरखौ बेफोरबायदिखौ माने खालामनाङा बा बेफोरबायदि दालाबोथो होननानैसो माने एक्जाक्टलि माने भिडिअखौ आं माने शेयार खालामना होदों नोंथांमोनाथ' मिथिखागोन लोगोसे आंनिसाय बांसिन मेलेमजिबि बिथांमोनबो थानो हागौ लोगोसे गासैखौबो माने बाबा एक्जाक्टलि माने गेजेराव शेयार खालामना होबाय नोंथांमोन सिगाङाव
आं दिनै माने भिडिअ' फोजोबनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअ' फोजोबनोसै लोगोफोर बर' हारि जिउ गोलाव जाथों